बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चेप्टार 8 बलाम एबा समानथाला फुमसु बेनिनो सोंथि बिदां 8.1 नि 5 नाम्बारनि सोंथिखौ जों मावफुंगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.1 निनो 4 नाम्बारनि सोंथिखौ मावफुंदोंमोन। दा अब्लाथाय सोरबा जुदि सिगांनि नैबे चेप्टार 8 नि बबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्लाथाय आरो बेखौ जुदि नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसो बायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा अब्लाथाय आं दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांनि। दा याव सोंथिया ओरैबायदि होनदों जे आखान्थिथाम ABCनि AB इक्वल्स टु AC मा होनना बुंदों? आखान्थिथाम ABCनि ABJ ACJ समाननो आरो आखान्थिथामनि रुगुं बेंखननि A बिन्दोआव बोनाय नांज्रिथांखोआ BCनि लिक होनना फोरमान खालाम। माने मा जाहैबाय आखान्थिथामनि मा होनदों रुगुं बेंखन। दा रुगुं बेंखन माने मा? दा रुगुं बेंखन माने ओरैबायदि, दा हमना ला नै मोनसे आखान्थिथाम ना, जुदि जों मोनसे ओरै बेंखन आखियोब्ला नै हमना ला बेंखननि मेरु, ओमफ्राय जों बेंखन बोनायाव बै बेंखना ओरैहाय थिखिनि बिन्दोफोरजों थांबाय आरो नै थिखिनि बिन्दोफोरजों थांदों बेंखना ना, अब्लाथाय बै बेंखनखौ मा होनगोन? रुगुं बेंखन होनना बुंगोन आरो। हमना ला इयो जुदि PQR जुदि आखान्थिथाम मोनब्लाना, अब्लाथाय नैबे PQR आखान्थिथामनि रुगुं बेंखन आरो नैबेयो। हमना ला इ बेंखननि मेरुआ जुदि O बाथाय मा जागोन? जे O मेरु गोनां बेंखना PQR आखान्थिथामनि रुगुं बेंखन बेफोरबायदि। हमना ला XYZ मोनसे आखान्थिथाम दं XYZ, अब्लाथाय इयाव जुदि जों ओरैबायदि बेंखन आखिनो हायो जे जाय बेंखना नैयो मेरु, हमना ला इ मेरुनिया जेन'बा O देस आरो मेरुआनो बेंखन बोनायाव बियो बेंखना X Y आरो Z जो ओरैहाय थांदों, XYZ बिन्दोजों थांदों आरो। अब्लाथाय नैबे O देस मेरु गोनां बेंखनखौ मा होनगोन? इयो XYZ आखान्थिथामनि रुगुं बेंखन होनना बुंगोन। थिग बेफोरबायदिनो नैबे ABC आखान्थिथामनि रुगुं बेंखन आरो नै रुगुं बेंखननि A बिन्दोआव बोनाय नांज्रिथांखोआ BCनि लिक होननानै फोरमान खालामनो होदो। अब्लाथाय मा खालामनांबाय जोङो? मोनसे ABC आखान्थिथामाव मोनसे रुगुं बेंखन लानांगोन। दा होमबाथाय सुबिदानि थाखाय आं बेंखनखौनो लाग्रोबाय। बेंखन ओमफ्राय सोरनि रुगुं बेंखन जानांगोन? इयो आखान्थिथाम ABC नालाय बेयाव ABC मोनसे ओरै लाबानो जाबाय आखान्थिथाम। ये मोनसे आखान्थिथाम जाहैबाय। आखान्थिथामा ABC आरो नैबे A, नैबे A बिन्दो, नैबे B बिन्दो, नैबे C बिन्दो आरो ना। ABC आखान्थिथामनि रुगुं बेंखन नैबेयो। जायखिजाया बेंखननि मेरुनि मुंखौ होआबाबो खोथा गैया, जों होआबाबो जागोन इयाव। दा होमबाथाय नैबे इ बेंखना जाहैबाय ABC आखान्थिथामनि मोनसे रुगुं बेंखन। दा नैबे रुगुं बेंखननिनो मा होनना बुंदों नाय आरो मोनसे खोथा, आखान्थिथाम ABCआव आरो मा ABJ ACJ समानबाव। माने नै जे ABC आखान्थिथाम लाबाय इनिनो नै ABJ ACJ समान। ABआ जेसेबां गोलाव जागोन नैबे ACआबो एसेनो गोलाव जागोन बेफोरबायदि होनना बुंदों आरो। अब्लाथाय मा जागोन? मोनसे आखान्थिथामाव जुदि मोननै आखान्थिया समान जायोब्लाना, अब्लाथाय बै समान आखान्थि मोननैनि उल्था खनाफोरा समान जायो। दा नैबे ABJ ACJ समान जादों नालाय, नै ABनि उल्था आखान्थिया AB आखान्थिनि उल्था खनाया सोर? AB आखान्थिनि उल्था खनाया जागोन नैबे C। थिग बिदिनो नैबे AC आखान्थिनि उल्था खनाया सोर? Bआ। बेनिखायनो BJ CJ समान। जुदि ABJ ACJ समान जायो मा जायो? नैबे B खनाजों C खनाजोंबो समान जायो। मानो होनबा मोनसे गोरोब आखान्थिनि आखान्थिथामाव गोरोब आखान्थि दोंनैनि उल्था खना मोननैयाबो गावजों गाव समान जायो।
अब्लाथाय जोंहा नैबे आखान्थिथामनि भेजाला जोब्बाय जे आखान्थिथाम एबिसियाव ए बि जे एसि समान होन्दोंमोन नालाय ए बि आरो आखान्थिथाम एबिसियाव ए बि जे एसि समान नालाय बि जो सि जोबो समान जागोन खना बि आरो खना सियाबो बे थांबाय एबार नेक्स्टआव फै आखान्थिथामनि रुगुं बेंखननि ए बिन्दोआव माने नैबे ए बिन्दोआव आरो ना बोनाय नांज्रिद हांखोआ बिसिनि लिक होनना फोरमान खालामथारबा नैयाव नैबे ए बिन्दोआव जाय नांज्रिद हांखो बोगोन बे नांज्रिद हांखोआ नैबे बिसिजों समान जायो होननानै जों फोरमान खालामनांगौ अब्लाथाय दा जों नांज्रिद हांखोखौ बोनि नाय नैयाव नांज्रिद हांखो दोंसे बोगोन जों दोंसे नांज्रिद हांखो बोबाय हमना ला नांज्रिद हांखोनि मुङा पिटि आरो हमना लाबाय जों नांज्रिद हांखो ए बिन्दोआव जाय नांज्रिद हांखो दं बे नांज्रिद हांखोनि मुङा मा नाम पिटि अब्ला नैबे नांज्रिद हांखोआ नाय नांज्रिद हांखोआ बिसिनि लिक नैबे नांज्रिद हांखो पिटिआ सोरनि लिक जागोन बिसिनि लिक थामहिनबा नांज्रिद हांखोआ मा नाममोन नांज्रिद हांखोनि मुङा जाबाय पिटि नै पिटिआ सोरनि लिकनो बिसिनि लिक बिसि पिटि लिक बिसि होननानै जों फोरमान खालामनांगौ बेखिनिया जोंखौ फोरमान खालामनो होदो अब्लाथाय दा जोङो गोनां फोरलियाव जों लिरनोसै जे गोनांथि फोरलियाव मा होनाय दं सोंथियाव मा होनाय दं बेखौ जों लिरनि इयाव बिसिनि लिक जेरै दं इयाव फोरमान खालामखौल' जों फोरमान खालामनांगौदि होननानै लिरगोन ओरैबायदि जे फिननायाव जोङो गोनांथि फोरलि होननानै लिरना लानि सोंथिया जेरै दं बिदि लिरना लाबानो जाबाय फोरमान खालामदिखौ फोरमान खालामनांगौदि लिरगोन जोङो बेखिनियानो जों साजायना लिरनि अब्ला दा जोङो सोंथियाव जि दंमोन बेखिनिखौनो गोनांथि फोरलि होननानै लिरबाय मात्र इयाव फोरमान खालाम जि दंमोन बेखौ फोरमान खालामदि होननानै नैयाव लिरदो जोङो माबा फोरमान खालामनांगौदि होनना लिरदो फोरमान खालाम होननायखौ फोरमान खालामनांगौदि होनना लिरदो आरो नै आखान्थिथाम ए बि सिनि ए बि इकुवेल्स टु ए सि सोंथियाव जेरै दं बिदिनो दं मात्र फोरमान खालामनांगौदि होननानै नै आखान्थिथामनिफ्राय एखेयानो आखान्थिथामनि रुगुं बेंखननि ए बिन्दोआव बोनाय नांज्रिद हांखोआ बिसिनि लिक नैयालागै जोंहा सोंथियाव दंखायो ओमफ्राय थामहिनबा पिटि लिक बिसि मानो होनबाथाय नाय ए बिन्दोआव बोनाय नांज्रिद हांखोआ मा ए बिन्दोआव बोनाय नांज्रिद हांखोआ पिटि बेनिखायनो नै पिटिआ नै बिसिनि लिक जानांगौ पिटि लिक बिसि आरो बेनिखायनो जोंहा बेखिनिखौ लिरबाय जों गोनांथि फोरलियाव नेक्स्ट जोङो फैनि बेयाव आखिनाय नांदेरगोन ना नांदेरा बेखौ जोङो साननांगौ जे बेयाव आखिनाय नांदेरगोन ना नांदेरा बेखिनिखौ फोरमान खालामनो थाखाय दा जोंहा बेयाव जिहेथु सिगांनिफोराव मामोन जे आखिनाय नांदेरगौमोन आरो नाथाय नैबे मोनसेयाव प्रब्लेमाव जोंनो आखिनाय नांदेरनाय नङा मानो होनबाथाय सोंथियाव जिखिनि दंमोन बेखिनि सावगारिखौ आखिनायाव बेखिनि सावगारिजोंनो जोङो फोरमानखौ लाबोनो हायो अब्लाथाय दा जोङो फोरमानखौ बानायलांनि फोरमान होननानै नैबेयाव फोरमान लिरगोन जों फोरमान दा नाय फोरमानाव जों जाय मोनसे थारबुंथि बाहायबोगासिनो दंमोन जे थारबुंथि 8.1.1 ना बे मोनसे थारबुंथिनि हेफाजाबैनो बेयावबो जोङो फोरमानखौ लाबोगोन आरो नैबे थारबुंथि जों लोगोसे गुबुन मोनसे माबो नांगोन थारबुंथिबो नांदेरबावगोन नाथाय थेवबो जों नैबे जि 8.1.1 जि थारबुंथि दं बेखिनिखौ जों गिबियावनो लिरनानै लागोन मानो होनबाथाय बे मोनसे थारबुंथिजोंनो जों खायसे फोरमान खालामनो गोनां कन्डिशनखौ लानानै फैगोन अब्लाथाय आङो दा थारबुंथिया माबायदिमोन बेखौ खेबसे गोसोआव खोख्लैना होनि दा थारबुंथिया ओरैबायदिमोन फोरमानाव जों लिरदो बेखायनो सिनसोरैना जिहेतु बेंखननि नांज्रिद हांखोआ नांज्रिद बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंग्लायनाय खनाफोरजों समान बे अब्लाथाय नाय माबोरै जागोन इयाव जोंनाथ' बेंखना मोनसेल'आनोखा नालाय इयाव ना नै मोनसे बेंखनानो दं दा इ मोनसे बेंखनाव नाय इ मोनसे बेंखनाव जोंहा मा जाना दङ नैबे दोंसे नांज्रिद हांखो दं पिटि नांज्रिद हांखो ओरैबायदि नाय पिटि नांज्रिद हांखो दं अब्लाथाय बेयाव नै पिटि नांज्रिद हांखो दं पिटि नांज्रिद हांखो दं नैबे पिटि नांज्रिद हांखो नै बबेयाव नांज्रिदो ए बिन्दोआव नांज्रिदो ना
ओमफ्राय ए निफ्राय बि सिम ओरै फैदो ए निफ्राय बि सिम फैदो ना बि निफ्राय सि सिम ओरै थांनाय दं आरो सि निफ्राय ए सिम थांनाय दं ओरैहाय नाय अब्ला नाय जोंना इयाव नांजोबिन्दा ए मोन अब्लाथाय नांजोबिन्दा ए निफ्राय ए बि आ दोंसे सिलिङाखो आरो बि निफ्राय सि सिम दोंसे सिलिङाखो आरो सि निफ्राय नांजोबिन्दा ए सिम थांफिनदो दोंसे सिलिङाखो अब्लाथाय माबायदि जायोमोन जुदि जों नै पि खैनिफ्राय सायोबो लायोबाथाय मा जागोन पि निफ्राय जुदि सानदो जे पि निफ्राय ए सिम थांदो ए निफ्राय बि सिम बि निफ्राय सि निफ्राय ए सिम ओरै थांदो होनना सानोबा पि निफ्राय ए सिम थांदो ओरैहाय ए निफ्राय बि सिम फैदो ओरैबायदि बि निफ्राय सि सिम ओरैबायदि थांदो आरो सि निफ्राय ए सिम थांदो आरो ना अब्लाथाय मा जागोन ए पि निफ्राय ए सिम ए निफ्राय बि बि निफ्राय सि निफ्राय ए सिम बाना अब्लाथाय अबे खना मोननाया समान जागोन बेयाव नैबे मोनसे खना नै मोनसे खनाजों नै मोनसे खनाया समान जागोन आरो थामहिनबा मा नै मोनसे खनानि मुङा मा नाम इयो पि ए बि इकुवेल आरो नै मोनसे खनानि मुङा मा नाम इयो बि सि ए खेबसे खोन्थाना होबावदो नांगौ जायोना मा जाहैबाय जेब्ला नैबे पि निफ्राय ए सिम थांदो ए निफ्राय बि सिम बि निफ्राय सि निफ्राय ए सिम अब्लाथाय मा जागोन इ खनाजों नैबे खना समान जायो जोंहा इ खना मोनसेनि नामा जाबाय पि ए बि आरो नै मोनसे खनानि नामा जाबाय बि सि ए अब्लाथाय इ मोननै खनाया समान पि ए बि जों बि सि ए जों समान दा जों इखौ लिरना होनोसै नैबे थार बुंथि मथे बे फैदो नालाय नै गोजौआव लिरना होगोन आं बेनिखायनो खना पि ए बि इज इक्वल्स टु खना बि सि ए पि ए बि जों बि सि ए जों समान जाबाय बेनि उनाव आरो नेक्स्ट मोनसे थार बुंथिजों फैलायनि जों दा नेक्स्ट मोनसे थार बुंथिया ओरैबायदि जे आखान्थि 3 सिन्स ओरै जाहैगोन नाय बेखौथ' आं दहायबो सावगारियाव बुजायखादों नैयाव आरोबाव ओरैना आरोबाव आखान्थि 3 नैबे ए बि सि आव आरो ना ए बि सि आव नांजाय सावगारिखौ आं बोनानै खोन्थिथारदो दे बेयाव नाय सावगारि ए बि सि नैबे ए बि सिखौ लाबाय जों ए बि सि अब्लाथाय मा ए बि सि आव मा होनखादोंमोन ए बि जों ए सि जों समान होनखादों ए बि जों ए सि जों समान होनखादों ना ए बि इकुवेल्स टु ए सि होननानै बुंखादों सोंथियावनो ए बि जों ए सि जों समान होना नै सोंथियावनो दंना ए बि इकुवेल्स टु ए सि होननानै आखान्थि 3 ए बि सि आव ए बि जों ए सि जों समान अब्ला समानबा मामोन जे इयो गोरोब आखान्थिनि आखान्थि 3 जाबाय आरो गोरोब आखान्थिनि आखान्थि 3 आव मा जायो जे गोरोब समान आखान्थि दोंनैनि उल्था खनाफोराबो गावजों गाव समान दा नैबे ए बि नि उल्था खनाया सोर सि थिग ए सि नि उल्था खनाया सोर बि बेनिखायनो ए बि जों ए सि जों समान नालाय बि जों सि जोंबो समान जागोन खनाफोरा बेनिखायनो नैबे खना बि खौ मा होनना फरायगोन जों खना बि खौ जों फरायो ए बि सि होनना फरायगोन खना बि खौ मा होनना फरायो जों ए बि सि खना ए बि सि आरो जोंहा नै खना सि खौ मा होनना फरायगोन जों ए सि बि होननाबो फरायनो हायो बा बि सि ए होननाबो फरायनो हायो बि सि ए अब्लाथाय जोंहा इखिनिया फैबायना इ मोनसे आखान्थि 3 निफ्राय आखान्थि 3 मायो ए बि सि आव आखान्थि 3 नै ए बि सि आव मा फैदो जोंना ए बि जों ए सि समान ए बि इकुवेल्स टु ए सि आरो ए बि ए सि नि समान जानायखायनो मा जाबाय ए बि सि जों बि सि ए जों समान जाबाय खना ए बि सि इज इकुवेल्स टु खना बि सि ए ये बेसे 2 नाम्बार जाबाय नाय अब्ला से आरो 2 नाम्बार समानथायखौ नायबाथाय मा मोनगोन जों से आरो 2 निफ्राय आगदाखैना नै बि सि ए नै आगदाखैना बि सि ए आगदाखैना बि सि ए आगदाखैना बि सि ए अब्ला मा आगसिजों आगसिबो समान जागोन आगदाजों आगदा समान नालाय आगसिजों आगसिबो समान जागोन स' से आरो 2 निफ्राय 1 and 2 इमप्लाइज मा फैबाय नैबे पि ए बि खना पि ए बि आरो जों आगसिखै दं खना ए बि सि जों मा खालामबाय आगदानिया खना बि सि ए समान नालाय आगसिजों आगसि समान देरबाय खना पि ए बि आरो खना ए बि सि नि बे अब्लाथाय नाय बिथ' फैबाय दा होमबाथाय नाय पि ए बि आरो ए बि सि आ माबायदि रोखोमनि खना बेखौबो जों नायनि अब्ला नायगोन जों पि ए बि आरो ए बि सि आ गावजों गावथ' समान नाथाय मा रोखोमनि खना ओरै दं नै पि निफ्राय ए सिम थांदो ना ए निफ्राय ओरै बि सिम फैदो नै आरो बि निफ्राय सि सिम ओरै थांदो नाय अब्लाथाय माबायदि खना जाना दं नाय जायफोर खनाया नुनायाव जेड बायदि बा एन बायदि नै जेड बायदि बा एन बायदि ना
Z बायदि बा N बायदि जायोब्लाथाय ओमफ्राय बिसोर जुदि गावजों गाव समान जायोबा जा PAB नैबे PAB आरो मोनसेया ABC नै खना जायफोर खनाया गावजों गाव समान आरो नुनायाव Z महर बा N महर सोमजिहोयो बे खना मोननैखौ मा होनो जोङो उल्था मोखां इसिं खना होनना बुङो बेयाव जिहेतु PAB आरो BAC आ उल्था मोखां इसिं खना नालाय माने इयाव PAB नै खनाजों मा गावजों गाव समान PAB जो नै खनाजों नै PAB खनाया मा PAB आरो नै B खनाया मा ABC इसोर मा गावजों गाव उल्था मोखां इसिं खना आरो उल्था मोखां इसिं खना जानोब्लाथाय मा दोंनै हांखोआ लिक जाथारनांगौ दोंनै लिक हांखोखौ जेब्ला गुबुन दोंसेया दानस'यो अब्लानो मा जायो अब्लानो उल्था मोखां इसिं खनाफोरा सोमजियोमोन बेनिखायनो दायो उल्थायै मा जाबाय इजो उल्था मोखां इसिं खना नालाय नै PA जो BC जो समान जागोन स PA लिक BC जागोन आरो बेनिखायनो मा जागोन नैबे PA जो BC जो लिक जागोन मानो होनबाथाय PA जो BC जो लिक जायोब्लासो बेखौ जेब्ला दानस'नायो अब्ला उल्था मोखां इसिं खना मोननैया समान जायो आरो दायोथ' नुनायाव जिहेतु उल्था मोखां इसिं खना Z बायदि महर बा N बायदि महर नालाय ना बेनिखायनो मा जागोन PA जो BC जो लिक जाथारनांगोन बेनिखायनो जोंना नैयो फैगोन आरो ना दा जों इखौ इयाव बुजायना लिरगोन ओरैबायदि नाथाय खना नै PAB आरो खना ABC आ मा उल्था मोखां इसिं खना नाथाय खना PAB आरो ABC आ उल्था मोखां इसिं खना आरो उल्था मोखां इसिं खना बाखायनो मा जागोन बेनिखायनो PA जो BC जो गावजों गाव लिक जाथारनांगोन मानो होनबा PA जो BC जो लिक जायोब्लासो नै AB आ दानस'नानै होयोब्लाथाय मा जायो दों मोननै उल्था मोखां इसिं खना सोमजियो नै खनाजों इ खनाजों उल्था मोखां इसिं खनाया सोमजियो आरो बेनिखायनो PA जो BC जो लिक जाथारनांगोन स PA लिक BC फोरमाना मथा मथि जाबायानो नाथाय जोंना फोरमान हिसाबै मा होनांगौमोन जोङो PN जायगायाव PT लिरनो हानांगौ नै BC आथ' BC फैखादानो अब्ला नाय PA नि जायगायाव जों PT लिरनो हाया नामा बेखौ नायनि जों नाय जुदि नैयाव ओरै जाना दंबा PT नैयाव A दं आरो ना ओमफ्राय नैबे BC दङ दा BC दा इयाव नाय PA लिक BC होननानै जों मोनबाय नै PA जो BC जो लिक होनना मोनबाय PA जो BC जो जुदि लिक जायो अब्लानिया नाय PA नै PA आव बेयाव दं नै PT आवनोथ' दङ इयो PT आवनोथ' नैबे PA आ दं नालाय बेनिखायनो PA आ जुदि BC जो लिकबाथाय PT आबो BC जो लिक जाथारगोन आरो थामहिनबा PA आ जुदि BC जो लिकबाथाय PT आबो BC जो लिक जाथारगोन मानो होनबा दोंसे हांखोआनो ना दोंसे हांखोआनो PT दोंसे हांखोआवनो नैबे PA बो दङ AT बो दङ बेनिखायनो नै PA आ BC नि लिक जाबा PT आबो BC नि लिक जाथारनांगोन माने PT लिक BC जानांगोन आरो बेनिखायनो जों इयाव PN जायगायाव PT बो लिरनो हागौ आरो PT लिक BC आरो फोरमाना बेखौनो फोरमान खालामनो होखादोंमोन नालाय नै PT आ BC नि लिक होननानै फोरमान जाबाय इयो प्रुफ होननानै लिरनो हागौ प्रुफ अब्लाथाय बियो जोंना 5 नाम्बारनि मावफुं जाबाय 5 नाम्बारनि सोंथिनि मावफुंथाया बेखिनियावनो जोब्बाय आरो 5 नाम्बारनि नैबे मावफुंथाया जोबनायजों लोगोसे आङो गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।